हेलौ लोगोफोर। उइलियाम ब्लग हेलौ हेलौ आदा बोरै खबरा? आंनि एलबियाव हाबफैनायनि थाखाय धन्यबाद। आंनि एलबियाव हाबफैनायनि थाखाय धन्यबाद। माब्रै खबरा आदा? माब्रै खबरा आदा? माब्रै खबरा आदा? मोजां। मा ओंख्रि जानाय आदा उइलियाम? मा ओंख्रि जानाय आदा उइलियाम? मा ओंख्रि जानाय आदा उइलियाम? जानाय आदा आदा बा गोथावथार माथो आदा उइलियाम। बा गोथावथार माथो आदा उइलियाम। गोमस्रां ब्लग हेलौ ब्र'। मोजां ब्र'। गोमस्रां ब्लग हेलौ ब्र'। मोजां ब्र'। आंनि एलबियाव हाबफैनायनि थाखाय धन्यबाद गोमस्रां ब्लग। मोजां ब्र'। आंनि एलबियाव हाबफैनायनि थाखाय धन्यबाद गोमस्रां ब्लग। आंनि एलबियाव हाबफैनायनि थाखाय धन्यबाद गोमस्रां ब्लग। उइलियाम थेंकिउ आदा लाइक होनायनि थाखाय। थेंकिउ आदा लाइक होनायनि थाखाय। उइलियाम ब्लग आदा आंखौबो साब खालामदो अननानै। उइलियाम आदा जि गोमस्रां ब्लगआ गावखौबो लोगो खालामनो खोन्थादों खालामदो आदा। उइलियाम आदा जि गोमस्रां ब्लगआ गावखौ खोन्थादों खालामदो आदा। नेटानो स्ल' जाथारदोंलै आंना। नेटानो स्ल' जाथारदोंलै आंना।
उइलियामा दा जेबो जायाखै। उइलियामा दा जेबो जायाखै। गासिबो थांजोब्बाय नामा लोगोफोर? दंबा मेसेज खालामदो दे। गासिबो थांजोब्बाय नामा लोगोफोर? दंबा मेसेज खालामदो दे। थांजोब्बाय नामा लोगोफोर? मेसेज खालामदो दे सोर सोर दङ आंजों। मेसेज खालामदो दे सोर सोर दङ आंजों। सोर सोर दङ दे कमेन्टआव खोन्थाहरदो।
रंजालि 73 रंजालि आब' आंनि फैनायनि थाखाय धन्यबाद। लाइक होदो दे आब' आंखौबो। अके लाइक होनायनि थाखाय धन्यबाद आब'। रंजालि आब' मा ओंख्रि जानाय? लाइक होनायनि थाखाय धन्यबाद आब'। रंजालि आब' मा ओंख्रि जानाय? रंजालि आब' अएक ओंख्रिसोमोन। मा अएक ओंख्रिलै आब'? रंजालि आब' अएक ओंख्रिसोमोन। मा अएक ओंख्रिलै आब'? बाव आब'आ हाजोनि ओंख्रिसो होनबा बेयो? गोथावथार नामा आब'? आब'आ हाजोनि ओंख्रिसो होनबा बेयो? ओंलै आब' आंना नेटानो प्रब्लेम जाबाय थायो। माथो खालामनो मोजां होनो सानबाबो होनो हाया आङो आब' नेटनि प्रब्लेम। ओंलै आब' आंना नेटानो प्रब्लेम जाबाय थायो। माथो खालामनो मोजां होनो सानबाबो होनो हाया आङो नेटनि प्रब्लेम। आब' रंजालि रंजालि आब' रंजालिया थांबायसो नामा? आब' रंजालिया थांबायसो नामा? आब' रंजालि 73 नों थांबाय नामा? आब' रंजालि 73 नों थांबाय नामा? दे सोर सोर दङ कमेन्ट हरदो दे आब'। आब'मोन आदामोन। दे सोर सोर दङ कमेन्ट हरदो दे आब'। आब'मोन आदामोन। रावबो गैला नामा थांजोब्बाय? रावबो गैला नामा थांजोब्बाय?
बोरै जाखो रावबो गैला नामा आंजों? बोरै जाखो रावबो गैला नामा आंजों? हारसिंनो बेबायदि रायज्लायबाय थानोसै आङो, रावबो फैफाला आंजों। आङो रावबो फैफाला आंजों।